बायदि पार्किं वाव बे माइसुर पेलेस जाहैबाय ओमफ्राय बे जाहैबाय एग्जिबिसन आरो पार्किंखौ नायदो ओरैबो बाइकनि फि कारनि फिनो बोरै जाखो जोङो माइसुर थाङो फैनायालाय बेयावनो ओंखारजोब्बायनो गासैखौबो हानजा हानजा ओरैबायदि पाब्लिक नै ओरै थांबाय जोंनि लोगोफ्रा 1 किल'मिटारानो दंबावो ओमफ्राय जों माइसुरनि फैसा गारखाबाय ओमफ्राय मारै बिदि जानांगौ जाखो नांलायलायगासिनो दंसै माइसुर साबा बोरै जागोन बिदिजोंलाय गारिया फ्रि मोनगोन नामा ओमफ्राय जोङो हा होमब्लालाय माथो माबायदि मोनखो सान्दिया सनिया नुदों दा एकस'खा सासेयावनो खालामबावनो बासाबो गारनानै ओरैबायदि नै फादिनानो आरो 100 थाखा गारबावनांगौ जाहैदों सासेयावहाय मा होनोमोनलाय एग्जामिनेसनसिम सहैनो थाखाय आग्लासो जागोनलै दिना मोनस्लाब गैयामोनलां थांफिननायसै Kabar pasien. Jangan ampun, enggak. Kabar pasien मोनफैबाय नै दासो बास गिदिरखौ हगारांसो जोङो थिखिना बेकाराव थांबाय आरो बेनिफ्राय गोजान थांबावनांगौसो ओरै थांनांगौ सिदा ओरैनो फैसा थोआखैलै हनै अट' ड्राइभारनो गोबां नांथारगौनो फुदो पेलेसाव बेरायहैनो बेबायदि गेट नुनो मोनजोबगोन नै नोंथांमोना नायनानै ला ओरैबायदि मोनानि समाव फैयोब्ला समायना जायगाफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगौमोन दा जोङो सानाव फैबाय नालाय बेनिखायनो जोङो नोंथांमोननो समायना देखायनो हानाय नंलिया बिराद खरस जाबायलै दिनैहाय ओरैनिफ्राय हरै दा रागा जोंनानै थाबायसिगोन जोङो आंनि उनाव नुजोबनो नै लोगोफ्रा आंनो नेगासिनो नै बिसोर आंखौहाय ओमफ्राय आं एसे केस लायदोंमोन थुद' Hey. Tuh. Sona सानैजों बेरायहैनो Wah, gua siawसो लेंबावबाय नै गस्ला बाया गस्लाखौ इयावसो बायो आंनि जुथासो बायनांगौमोन मोनसे दाम खमनि दखानानै ओमफ्राय सोरनोथो गानहोनांगौ बेखौलाय दामा खम नामा 34 गस्ला कम्पानिसो 3 बोसोर 4 बोसोर हरिख्ला जागोन नामा ओइ नोमादैयाबोसो गसंना दं नै सनिया मोसालाय एसे मोसानो नायनोथ' हाखाया लोगोफोर होमब्लाबो खना मालायनि सेर नायखोमाबायगासिनो ओमफ्राय नै जुथायाथ' दाखालि जिजौ हैबाय हाजो गाखोनानैहाय ओमफ्राय दिनैहाय सेन्देलजों थाबायगासिनो नै नायहाबजोबखायोल' आंखौहाय गासिनबो बे मबाइल दैग्रायालाय सिटिबलाय साइसना बायसिनानो नोंसोरलाय शर्ट मोसादों ना गस्ला बायनो फैदों? औ
थोथोथो ओंखारफिननायसै हनै जेबो लानो रोङासै थु थु जों गाखोबायलै मा जों गाखोबायथाय बुंजोबखायो ओरैबायदि फुटबल टिम मोनसे दंखायो जों टिम मोनसेखा निया लेदारा बेयाव दं हनै ओमफ्राय जों दासो ओंखारगासिनो दङ बेंकआ हनै बल लाखिजोबो लोगोफोर सिङाव लांहोआ ओमफ्राय दासो लांफिननोसै जों आंनि जुथाया इयावसो दंमोन नै बहाय खेबखो नुवाखिसैनो दै बथल हानहरनानैहाय ओरैबायदि साइज दोनदों नैहाय बासखौ साबार बास स्टेन्डआव वाव सान्दियाबो खेबगासिनो साबार बास स्टेन्डनि बासआ गासैबो बन्द' टटेलि गासैबो लाइन रेस्टआवसो दंजोबो दै ओंखायनोथ' जोङो बास मोनाखै साला दासो बुजिबाय आङो दोनदों लाइन जों दा ओरै थांसिगोन ओरै बे माइसुर नोगोराव थानानै जिउ खुंग्रा सुबुंफ्रा ओरैबायदि मालदार गोजा बेनिखायनो एनि टाइम बेरायो थाखा गारनो हायो मोजां जायगा नायनो हायो माइसुरनि सुबुंफ्रा नोंथांमोना आंनो फोरमायबाय ओरैबो नायनै डेन्जार मानसि ओरैबो नाय ओरैबो सारा पाब्लिक ओरैबायदि गिदिर आरो माखासेयाव परफेक्ट होनांलायबाय जोंसो हामो मोनगोन दा बे सिगनाल गेजेरावनो मा जादों मिथिया ओरैबायदि बिहिर थांनो लामायानो गैया बेनिखायनो जों गिदिंफिननानैहाय ओरै थांनायसै बै सिटि बास स्टेन्ड खाथियाव फाग्लासो जागोन आयौ ओरैबायदि बिहिर थांनानै दङ सारुपालि मा फानदों मा फानाखै बेयाव ग्रोन दंजोबो नै उयु नैबे माइसुर नोगोराव नै बे बद्रगावना रानबाय हनै लेबो साफा सिख्लाफोर दं नै उन्दैनो नमस्ते सर मा जागायालै घुमनो गेले ओरैबायदि पाब्लिक ओंखारदों दिनैहाय जेवनो हाबाब होननाया जानोसै माइसि जिउ जाव जोङो दायो सहैसिगोन जाहैबाय थाबायै बाम्बु बाजार रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासे माइक गैयियानो एसे उसुबिदा जाबायलै हिनजावफोरनि गाननाय जोमनाय गासैबो सना बायदि मोनगोन नै आङो जुथाखौ गाननोसै नामा हिनजावफोरनिखौनो जुथाया मा हाखौ मेगनावलाय ओरैबायदि पाब्लिक जाखायो
बोरै थांगोन ओरै जुथा नायदोंमोनलै लोगोफोर हामजानायखौ मोनासै मेरला दंमोन नै दाम गोसानिखौबोथ' गाननो हाया ओंखायनो बेखौनो नायदोंमोन गोसो होनानै थाबायगासिनो दं जों दिनैहाय नोंथांमोना नायलांबायल' था गस्ला मार्केटल' नायसो नायो लामायानो ओरैबो थांनो हाया लोगोफोर ओरैबायदि थेनो नै मोनसेबो लामा गैया ओरै थाङो ओरैबो थे ओरै थाङो ओरैबो थे सेस हुस सिङाव हाबलांनो हाया फाग्लासो सिङाव हाबनो थाखाय सुलुं नागिरगासिनो जोङो मोनसेबो मोना गासिबो बन्द' खालि बन्द' सिङाव हाबनो थाखाय लामा नागिरनैनो मेंलायबाय आथिं आखाइ रुइस्रिजोबलायबाय लोगोफोर गैया जेबो चान्स गैया सिंसिम थांनो हाया ओरैबायदि पाब्लिक फनब्लाबो फनबो खोनाया टावारबो नाङा नेटबो नाङा ओरैबायदिखा बेनिखायनो दाबसे जायगायाव स्रि हाबनानै थाबाय जोङो खोनानाय बायदिला दा 6थायावसो हगारगोन ओमफ्राय 6थायावलाथ' जों नेनो हाया जोङो 6थानि सिगांनो सहैनांगौ हजोंहाय बेखारसो ओमफ्राय दा सान्दिया सनिया मोन गस्ला नायनानै मोसानायाव गाननो बेयावनो दखानाव हाबनानै नुहैयो ओरैनो मोजां मोजां गाननाय जोमनायफोर दंथारो ओमफ्राय बिसोर गस्ला नायगासिनो मबाइलानो थाबथाजोबखासैलै बैसो जाबाय वाव देखो नै 87 खोना औ 87 बे आबौनि बैसोआ गस्ला गानजि बायदि जानानै थादों डिजाइन बानायदों डिजाइन बानायनानै दोनदों बेनो लोगोफोर नोंथांमोननो खिन्थाबाय दा बे आबौनि बैसोआ 87 जाबाय जाहैदों थांगासिलाय दस्रा जायगायाव नोंथांमोननो दाख्लै दासारा फुजा खिथादोंमोन ना बेयावबो बेबायदि सेम जादों बेनिखायनो गासैबो लामाखौ ब्लक खालामजोबदों माने सिङाव हाबहैनो मोनाखै आरोखि जों बै मेला जाग्रायाव थांगौमोन बियो माइसुर मेन सिटि माइसुरनि मेन सिटिया बेनो माने बिराद गिदिर माइसुर सिटिया जोङो गोबां समनिफ्रायनो हाबनो नाजागासिनो दङ सिङाव नाथाय हाबनो मोनाखै दा जों बैथिं नायहैबावनायसो हाबनो मोनो ना मोना मोनोब्लाथ' मोजांनि बाथ्रा आरो मोनाब्ला नोंथांमोननो खिन्थानो हानाय नंलिया लामा नायहैनायसो दानिया हौरैहाय हाबनो मोनो ना मोना दंफांफ्राव गाखोना दंजोबो हनै नायनोनो फाग्लासो ओमफ्राय बैयावबो दं हनै दालायाव ओरैबायदि लामाखौनो होथेजोबखादोंना थांनो राहायानो गैया सिलेखा सिलेखि लामा नागिरबायगासिनो जों दा बैयाव खेला गेलेग्रायाव बारलांनो थाखाय ओमफ्राय लामाखौनो मोना दासो फ्रि जाजोबदों नै लोगोफोर नायदो ओरैहाय हगारबाय माने ओरै थांगौबाय नालाय
नै बेजोंनो फासि नांहैना दङमोन जोङो ओमफ्राय बेजोंबो हगारखाखैमोन दहायहाय दा हगारजोब्बाय दा ओमफ्राय जों गोसोबायदि थांनो मोनसिगोन बै खेला गेलेग्रायाव थांसिगोन नोंथांमोननो देखायसिगोन थांनानै राजानि बायदिखौनो गोदोनि राजानि न'मोना खालामनानै बेफोरो माने ड्रामा खालामो बिसोरो दा बेखौसो जों लोगो मोनफैसनदों बेनिखायनो जों बाव फासि नांबाय दा गासैयावबो फ्रिया मा दङ नै गासिनबो फ्रि गैला हनै जों थांनो नागिरनाया बैनो हनै बै गेट नुहुरनायानो बेयावनो थांगोन जोङो दसेलाबो हाबनानै बेरायहैनोसै बेफोरबायदि होथेजोबखादोंमोन नै बेफोरबायदि गासिन पुलिस आर्मि SSB CRPF डिउटि होजोबदोंमोन ओमफ्राय दा ओरै फ्रि जाबाय नै लामाया बेनो जोंनि थांनांगौआ ओरैबायदि मानसिफोर लाबोदाबो नोंथांमोननो पार्किं देखायनि पार्किं ओरैबायदि पार्किं वाव जों थांनो नागिरनाया बैनो जागोन नैबे माइसुर पेलेसनि थाखायनो थाबथानानै दङ ओमफ्राय दा सिङाव सोहैबायदां ओरै गिदिंनानैहाय दा ओरैबायदि मानसि जाना दं इयावबो नायनो हागोन बेनो माइसुर पेलेस जाहैबाय ओमफ्राय बे जाहैबाय एगजिबिसन जोङो दायो थांगोन जाहैबाय एगजिबिसन बे जाबाय माइसुर पेलेस जोंनि सिङाव दं जाहैबाय लोगोफोर बेनो आवलायदों जोंखौ बेनो जों बैयावसो थांनो नागिरदोंमोन बेनो आवलायदों साला बेखौसो लोगो मोनफैसनदों दाबो ओरैबायदि मानसि दंखायो नै मा नायगोन लामा थानि गोलाव गुसुं लावै लावसे सिख्लाफोर नायगोन ना बुरैफोर नायगोन ना सेंग्राफोर नायगोन ना बोरायफोर नायगोन ओरैबायदि गोजा गोथां गोमो फारसेनिफ्राय दंजोबो लोगोफोर गारि पार्किंखौ नायदो ओरैबो बाइकनि फिन कारनि फिननो